बावखुंग्रि समष्टिखौ देग्लाय आं बावहायनो इनचार्ज जानानै दङ दा पार्टीनि इनचार्ज जानानै दङ। आंहा जथेस्थ फोथायनाय दङ बे बावखुंग्रि ओनसोलनि ब्लकखौ देग्लाय जोङो रिकभार खालामनो हागोन। मानोना थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ नखरसे मानसिनो बावखुंग्रियाव हा होनो हायाखैमोन। जोंनि गार' बर' जायफ्रा रोजा रोजा बोसोर बे हालामावनो रायजो जानानै दङ बिथांमोना दिनै मियादि पाट्टा गैयै जानानै दङ। बेनिखायनो नै बावैसोनो जोङो बे 10 जुलाइनि गेजेरावनो जोङो फ्राय 300 नखरनो जों हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ। फरेस्टनिफ्राय जोङो 350 नखरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो थांगासिनो दङ। जों बेखौ हानायमानि स्पिडआव मावगोन। जेसेबां मानि हानि जेंना दङ बे हानि जेंनाफोरखौ जों फोजोबनो नागिरदों। मानागिरि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारनि सिङाव बा थांनाय ब्रै खावसे बोसोराव जोंनि सरकारा बेसेबां मानसिनो दिनै जोङो बेनिफिसारिफोरनो जोंनि गभर्नमेन्टनि आसनिखौ होनो हाखो बेखौ लानानैनो बेनिफिसारि मिट जोंनो मोनसे जादोंमोन। आरो बेनि गेजेरजों दिनै थांनाय 17 बोसोर बिपिएफनि सम आरो जोंनि जोंनि बोसोरब्रै खावसे बोसोरनि जोंनि जा मावनायनि गोरोबथाय बा फारागथि बेखौ जोङो नायनो थाखाय दिन्थिनो बा फोरमान होनो थाखाय दिनै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो रायजो राजाफ्रा खुब गोजोननाय मोनदों जे बिटिसिआव थांनाय 17 बोसोराव मावनो हायै हाबाफारिखौ दिनै मानगिरि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा, आं बिखाफोर दानानै बुंनो हायो, इउपिपिएल सरकारा दिनै समाजनि गेजेराव गोजोन आब्रुथि लाबोनायजों लोगोसे जौगाथायखौ लाबोनो हादों। जायनि जाहोनाव माने अल्टारनेटिभ वे हिसाबै गासैबो पार्टिफोरखौ नागारजोबनानै इउपिपिएल दोलोआव ज' जाजाय फैनानै बाहागो लानानै नैबे बारनि जोंनि जा इलेक्सन बे बिसायख'थियावबो जोंखौ हेफाजाब होनो फैदों। इलेक्सन अर्डारखौ बिपिएफनि समाव बबे जायगायाव होदोंमोन आंनिख्रुइ नोंथांमोना बांसिन मिथिगौ। औ, जों इलेक्सन अर्डार होदों। हाग्रामानि साहा बागानखौ इलेक्सन खालामनो अर्डार होदों। जोंनि मा होनो MCLA बिथां मा बसुमतारी देरहासार बसुमतारी 13ता साहा बागानखौ इलेक्सन खालामनो जों अर्डार होदों। खिन्थु सासेबो जोंनि सहज सरल रायजो जानाय मानसिनि न'खौ बा हाखौ जोंनि इलेक्सन खालामनायनि अर्डार होआखै। बे बिथांमोननि मोनसे बाहानासो। बिथांमोना गावसोर दायनिफ्राय बारग'नो थाखाय मानसिफोरनि सिगाङाव मुं सुलाबायदों। गतिके जोंनाव बिदि प्रमान गैया जोंनिफ्राय इलेक्सन अर्डार होनायनि।